खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं बिजनियाव राजखान्थिनि हिंसा इउपिपिएलनि मददगिरिनि न'खौ सावदों 36 नं श्रीरामपुर गोजौ फरायसालिनि भट आजावग्रा मिरुआव दिनै फिन भट लादों गाबोन बिटिसि बिसायख'थिनि भट सानगोन बदरुद्दिन आजमलआ रैखाथि नागिरनानै हम सेक्रेटारिनि खाथियाव थांदों केएमएसएसनि दैदेननायाव दिनैनिफ्राय रायजो नाङै का आन्दलना जागायफिनबाय कनराड सांमानि देहायाव कर'ना पजिटिभ दानिया आबुं रादाब चिरां जिल्लानि बिजनियाव राजखान्थिनि हिंसायारि जाथाय जादों बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनि मददगिरिफोरनि गेजेराव जादों बे हिंसायारि जाथाया इउपिपिएल दोलोनि मददगिरिनि न'खौ दुथांफोरा सावनानै गालांदों थांनाय हरनि 11:30 रिंगायाव बिजनी सोहोरनि 1 नं भेटागाव सिदुमपुरियाव बे हिंसायारि जाथाया जादों बिटिसि बिसायख'थिनि मोन्नैबो खोन्दोनि भट आजावनाया जालांनायनि उनावबो बिसायख'थिनि हिंसायारि जाथाया जादों जाथायनि बागै मिथिनो मोननाय बादिब्ला बिजनी सोहोरनि सुदेमपुरी गामिनि थागिबि आरो इउपिपिएल दोलोनि मददगिरि बिदिन्था बसुमतारिनि न'खौ थांनाय हराव रावबो गैयै खाबुखौ लानानै सिनाय मोनै दुथांफोरा सावनानै गालांदों बे जाथायाव बिदिन्था बसुमतारिनि न'नि गंनै दरजाया गाज्रियै खहा जादों आरो दुथांफोरा खिरखिनि ग्लासफोरखौ बुफायजोबना गालांदों बबेखानि बिदिन्था बसुमतारिया दिनै फुङाव न'आव फैफिननायावसो गावनि न'खौ दुथांफोरा सावना गालांनायखौ नुफैयो आरो सोमोनाङो जाथायनि बागै बिजनी थानायाव खौरां हरनायनि उनाव पुलिस बिफाना जाथायथिलियाव थांनानै खौरां लाहैयो आरो केस फाइल खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो मख'नो गोनांदि बिसायख'थिखौ लोब्बा लानानैनो बिदिन्था बसुमतारिनि न'खौ दुथांफोरा सावनानै गालांदों आरो बे जाथायजों बिपिएफ दोलोआ लोब्बा थानो हागौ होननानै बिदिन्था बसुमतारि आरो इउपिपिएल दोलोआ खौरां बिजोंनि सिगाङाव सन्देह खालामदों बेजों लोगोसेनो बे हिंसायारि जाथायखौ बिजनी जिल्ला इउपिपिएलआ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बे जाथायाव लोब्बा थानाय दुथांफोरखौ गोख्रैनो हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों सुबाइजार बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि गुनेश्वर गयारिया जाथायथिलियाव थांनानै खौरां लाहैयो आरो गोख्रों रावजों सोंखारिदों मख'नो गोनांदि नैथि खोन्दो बिसायख'थिनि भट आजावनानै बेलट बाक्सु जमा होखांनायनि उनाव आरो भट साननायनि सिगां बेबायदि हिंसायारि जाथाय जानाया बिजनी ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों आरो बयखौबो सोमखिखांहोदों नैथि खोन्दो बिटिसि बिसायख'थिनि भट लानाया क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव माखासे फिसा हिंसायारि जाथायनि गेजेरजों मैया जानानै थांबाय नाथाय क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय 3 नं श्रीरामपुर बियाबनि 36 नं श्रीरामपुर गोजौ फरायसालिनि भट आजावग्रा मिरुआव दिनै फिन भट आजावदों एबा रिपल जादों दिनै फुंनि 7:30 रिंगानिफ्रायनो श्रीरामपुर गोजौ फरायसालिनि भट आजावग्रा मिरुआव भट लादों मख'नो गोनांदि बे भट आजावग्रा मिरुआवबो मैयानो भट आजावनाया गाहामै गाहाम जालांदोंमोन नाथाय प्रेजाइडिं अफिसार आरो पोलिं अफिसारमोना गंसे बेलट बाक्सुखौ सिल आरो स्टाम्प मारियाबाला लाबोनायनि थाखाय रायजो राजा भटारफोरा खुद्रिदों आरो जोंखांनानै बेलट बाक्सुखौ सिख'ना बुख्रुबो आरो बेलट पेपारफोरखौ बिसिना आलाय सिलाय गारस्रावो जायनि जुनै बे भट आजावग्रा मिरुआव दिनै फुंनिफ्रायनो भट लाफिननाय जायो बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समसिमहालागै जोबोर खम बिबांनि भटारफोरा भट होफैफिनदों होननानै मिथिनो मोननाय जादों गाबोन बिटिसि बिसायख'थिनि भट सानगोन आरो बिनि फिथाइखौ फोसावगोन गाबोन फुंनि 8 रिंगानिफ्रायनो जागायगोन बिटिसि बिसायख'थिनि भट साननाया माखासे फिसा हिंसायारि जाथायनि गेजेरजों बिटिसि बिसायख'थिया मोननै खोन्दोआव जानानै थांबाय बिटिसिनि गिबि खोन्दोनि बिसायख'थिया 7 डिसेम्बर खालि बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव खुंजादोंमोन बिनि उनाव 10 डिसेम्बर खालि क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव नैथि खोन्दोनि बिसायख'थिखौ खुंफुंनाय जायो मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिनि भट साननो थाखाय आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'ग आरो बिटिसिनि मोनफ्रोमबो महकुमा खुंगिरिफोरा 12 डिसेम्बर खालारखौल' नेनानै थाग थियारि जाखानानै दं रैखाथियाव गैया एआइइउडिएफनि गाहाय आरो धुबरीनि एमपि मौलाना बदरुद्दिन आजमलनि जिउआ बे समाव बदरुद्दिन आजमलनो आरोबाव गोख्रोंसिन रैखाथिनि गोनांथि आजमल फाउन्डेशनखौ लानानै रायजो नाङै दान्थे बिदान्थे आरो दुंहाव थासारि सोलिगासिनो थानाय समावनो आजमल आरो बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरा रैखाथियाव गैया होननानै गिखांनाय सोमजिदों
MP बदरुद्दीन आजमला गावनि रैखाथिनि थाखाय हम सेक्रेटारिनि खाथियाव साफिनो गोनां जादों। आजमलखौ राजखान्थियारि गाग्लोबदों होननानै आजमलजों लोगोसे AIUDFआ दाबि खालामदों। बबेखानि बे समाव बदरुद्दीन आजमल, बिथांनि धोन सम्पति आरो नखरनि सोद्रोमाफोरा रैखाथियाव गैया होननानै दाबि खालामदों AIUDFआ। मख'नो गोनांदि आजमल फाउन्डेसनाव बबेनिफ्राय रां फैयो होननानै दान्थे-बिदान्थेया सोलिगासिनो दं। बेजों लोगोसेनो आजमल फाउन्डेसनाव गुबुन हादरनि उदखारि आफादफोरनिफ्राय फान्ड फैयो होननानै अजद होनाय जादों। बेखौ लानानै सोरखारा बदरुद्दीन आजमल आरो आजमल फाउन्डेसनखौ टार्गेट खालामनानै लादों होननानै AIUDFआ दाबि खालामदों। बबेखानि आजमलनि सायाव बेबायदि राजखान्थियारि गाग्लोबनायनि थाखाय आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मन्त्रि पियुष हाजरिकानि हेंथायै आयेनारि राहा लागोन होननानैबो AIUDFनि दैदेनगिरिफोरा दिनै हम सेक्रेटारिखौ लोगो हमना फोरमायदों होननानैबो मिथिनो मोन्दों। नोगोरारि सोदांनाय आयेन एबा कानि हेंथायै सोमावसारनाया दिनैनिफ्राय जागायफिनबाय। कानि हेंथायै सोमावसारनाया दिनैनिफ्राय रायजो नाङै गोख्रोङै जागायफिनबाय। कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेननायाव गुबुन गुबुन मोन 18 आफादफोरा दिनै कानि हेंथायै सोमावसारनायखौ जागायफिनबाय। शिबसागरनिफ्राय जागायदों कानि हेंथा सोमावसारनायखौ। मख'नो गोनांदि नर्थ इस्ट स्टुडेन्टस इउनियनआ दिनै कानि हेंथायै गोख्रों सोमावसारदों आरो सा-सानजा ओनसोलाव गोसोम सान फालिदों। बेखौ लोब्बा लानानैनो कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेननायाव थांनाय 2019 मायथाइयाव सोमावसारनाय बायदिनो देग्लायबो कानि हेंथायै गोख्रों सोमावसारनो थाखाय जानजि खाफ्रादों होननानै मिथिनो मोन्दों। बबेखानि दिनैनि सानाव रायजोनि माखासे जायगायाव कानि हेंथायै सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। ओरैहाय कानि हेंथायै आसामनाङै गोख्रोङै सोमावसारफिननाय जागोन होननानै गोख्रों हुमखि होदों आसुआबो। बेजों लोगोसेनो आसामा माब्लाबाबो काखौ नाजावनानै लानो हानाय नङा होननानै दाबि खालामदों। मेघालयनि गिबि मन्त्रि कनराड सांमानि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। बे समाव कनराड सांमाया हम आइसोलेसनाव दं। मेघालयनि गिबि मन्त्रि कनराड सांमाया दिनै गावनो टुइट खालामनानै बे बाथ्राखौ फोरमायदों। बेजों लोगोसेनो थांनाय सानबानिफ्राय गावजों कन्टेक्टआव फैनाय गासैबो सोद्रोमाफोरखौ सांग्रां जानानै थानो थाखाय आरो गोनांथि जायोब्ला कर'ना टेस्ट खालामनो थाखाय कनराड सांमाया टुइट खालामनानै खावलायदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला कनराड सांमानि देहाया एसे गाज्रि जानायनि थाखाय कर'ना टेस्ट खालामनाय जादोंमोन, जेराव बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।